बे भुटखौ होखानांगौब्ला बे डिफेन्स बर'नि मानसिखौ जोंनि सिगां लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जोंनि जोबदोनांगौ बे अजयखौ बे भुटखौ होखारनांगौब्ला बे भुटफोरखौ थारमाने गोजान खालामनोब्ला दिफेन बर' सारखौ जोबदाव हरनांगौ बे बाथ्राखौ बुंदों जोंहा मानगोनां बिटिसि हालामाव थानाय अर्थात बिटिसि सिङाव थानाय मानगोनां मेलेम गोनां सुबुं दावराव देख्रेब बिथाङा अर्थात आं आदैखौनो होनबाय आदैया दिनैनि दिनाव दिफेन बर' बिथांखौ जोबदावनायनि खोथा बुंदों थ' लोगोफोर दिनै दिफेन बर' बिथाङा जोबदाव जायोना जोबदाव जाया नोंथांमोना एसे साननानै नायदो नङा होमब्ला माने खारनाव बा मानि खेत्रआव दिनै दावराव देख्रेब बिथाङा दिफेन बायदि सासे एबसुनि मानगोनां प्रेसिडेन्टखौ दा एबसुनिनो लिडार अर्थात बर' हारिनि सासे लिडार जानानै दङ बे बिथांखौ दिनै मा खेत्रआव बा मानि खोथानि थाखाय बबे खारननि थाखाय जोबदावनायनि खोथा बुंदों निश्चय नोंथांमोना बिनि भिडिअखौ नुनो थांगासिनो दङ दा बिनि सिगां आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै रिकुवेस्ट खालामहरदों जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ जेन साबस्क्राइब खालामना होयो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ दाबायनानै लायो जाहाथे गोदान आंनि भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनिसिम लगे लगे सौहैयो आरो जों बेफोरबायदिनो अरायसम मोजां गाज्रि खोथाफोरखौ जों गावजों गाव शेयार खालामलायबाय थानो हायो बा नायलायबाय थानो हायो आरो सावरायलायबाय थानो हायो स' लोगोफोर दिनै निश्चय नोंथांमोना बुजि मोनदों मानि खारनाव जोबदावनो ओंखारदों दिफेन बर' सारखौ बा सासे एबसुनि मानगोनां मेलेम गोनां सुबुंखौ मा हिसाबाव दिनै जोबदावनो ओंखारदों बे बाथ्राया जादों जोंहा दाख्लैबावै जे दिफेन बर' सारआ दावराव देख्रेबमोनखौ अमर सिंह ब्रह्ममोनखौ डिभाइड अपेन चेलेन्जनि खोथा बुंदोंमोन बे डिभाइड अपेन चेलेन्जनि खोथानि खारनाव जोंहा दिफेन बर' बिथाङा केन्सेल खालामफिननाय बायदि जादों बिनि खारनाव दिनै दावराव देख्रेब आदैया अर्थात सासे मेलेम गोनां सुबुंखौ जोबदावनो ओंखारदों बा जोबदावनो थिनदों दा लोगोफोरा साननानै नायदो जोबदाव जायोना जोबदाव जाया नोंथांमोना निश्चय बिनि भिडिअखौ नायनो थाखाय हांखुर जानानै दंबा नुखाबायबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ नोंथांमोना थेवब्लाबो आंनि बे चेनेलाव जाय बिथांमोना फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आखाइ खबजाबो बेखौबो रिकुवेस्ट खालामहरबाय आरो लोगोसे नोंथांमोना जोबथारनायाव भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला खनसे लाइक खालामहरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय नोंनो बुंबाय जे माने फुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङै गामि हाबदों अदरखारि गामि बेखौ दानख'नांगौ थांबाय दा दिफेन बर' नोंहा लिस्ट दङ नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा बबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दङ नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला बबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन आरो नोंहालाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख'होनांगौ होनना बुंलायगोन होननानै दसेयावनो मा फौ सौलायाव मानसिजोंलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो दरसे गामि दानख'होनांगोन बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन्ड नों मानसि थगायसो जाबाय नों लाजिनाय सासे एबसु नेता जानानै एबसुआव भटदान खालाम नोङो लाजिया जोंखौथ' एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बिराद मावखांनानै जोङो रमान स्किलनि आन्दलनाव जों ओंखारबोदों इन्सट्राक्सन बेयाव मिडियाव इन्ट्रडाक्सन प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो गथ'फोर थाबायनो थांनाङो थांनानै बेयाव बिराद दोगो बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेसा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फक्रागासिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनखौ आं फुरा दङ फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं सेन्टाराव दंमोन बड'फाया आंजों थाफादों जाफादों जेराव थादों बेयो आन्दलनखौ जों स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्किलाव दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेल जागोन खननै नों मा खनसे बुजानो पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे मिसाबजों बेनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थानाय एकदम फयसला एक्चुवेलि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै जे बे माने गामि दानख'नाय लिरनाया लाबोलाय सुथिया लाबोलायनो लेरफ्लादोंसो आरोखि बे बर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया दिफेन बर' बिदि खोथाखौ खोनानै जेरै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुथियावनो हम मिनिस्टार लिरनाय सुथियाव लेरफ्ला दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने
सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मोननांगौ नों अजयज्ञ नेता नोङो दिहुनहर नों न'नि खोथा बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बायना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंनो नोंथ' दिनै जोंखौ ओमफ्राय माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसो जाया बे भुटानो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय जों होनबा नोङो बे बिटिआर एकर्डआ जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय जों नंगौना बे भुटआ जोंखौ नुसोआखै बर' जाथिखौ नुसोदों बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो जोंखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगानि 6 बिलियन पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट दोनदों नों भुटखौथ' नोंसोर लगायदों नोंलाय नोंबो जागोन नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां मोनदों भुटजों नोंसोर जादों होनना बुंबाय दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्स बर'फोरबायदि मानसिखौ जों दिनै सिगां लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों दिनै जोबदोंनांगौ बे अजयज्ञ नेता बियो दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादनि बे माने नेता जानो थुमाया बे अजयज्ञ नेता लाजिनाय गैयै मानसि बियो लाजिया नों दिनै माने एर'प्लेन गाखो नोङो बे माबानि बिटिआरनि नोङो थब्ला लानानै गिदिं नोङो माजों गिदिंलाय एर'प्लेन गाखोनानै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन माबा माबि बुङै नोङो माने स्टार हटेलाव थायै नोङो हि माखन थब्ला जादों फुर्ति मोनदों नोङो दिनै जाथिया जे मा जादों बेखौ गियान हा नों निकृष्ट मानसि नोङो दा जों बुंहैयो बिदि मानसिखौ दा दिनै नोंहा जुदि साहस दंब्ला बेफोर जायनाखि माबा बेफोर बुंफै नोङो अब्लानो बे बिटिआर सुक्तिया मोजां होनब्लानो जों बिटिआर सुक्तिखौ मानिना लागोन बेयाव नों आननेसासारि कन्डिसन बानायनानै नोंहा जे साहस गैया नों जे गाब्र'दों जे माने डिबेट खालामनो बुंनानै नों दिनै खारख'नो नागिरदों नोङो दिनै नोंसोर बिटिसिआव नोंसोर बिटिआराव नोंसोरो लिरनानै गारबाय जे रायजो नांनाया जोंनो लिरनानै गारबाय कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन ओमफ्राय बे माने जायनाखि आसामनि बाउन्डारि बेखौ माने व्हाइल किपिं इनटेक्ट दा टेरिटरियेल बाउन्डारि अफ आसाम होननानै लिरनानै गारबाय बिसोरो रायजो नांनाया होनबाय दा बर'फा उपेन्द्र ब्रह्मखौनो फाननाय जायाखै नोङो बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान सन्मान सेस नों बिनि आदर्श सेस आरो नोंनो लाजिया दिनै बर'फा बुंनो नों बर'फाखौ नुवाखैबो नोङो सिनायाबो नोङो जाफानबो मोनाखै नोङो आरो नों बे मानसिया दिनै बर'फानि खोथा बुंफैनो लाजि रोङै जों दुखु जायो बर'फानि माने नाम लायनाय गाज्रि खोथा बुंबा जों दुखु जायो थगाव आं जुवा बे माने माबाखौ रिप्लाइ होआबा नों लाजियाखिसै नामा लाजिनानै गैयै नोङो एखे अजयज्ञ नेता नोङो आरो दिनै नोंथ' मा बेल' नोङो 2021आव नोङो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिजों डिबेट खालामनो नों दुथान खोथा बुंदों बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन नोङो बिरादनो बे समावबो नोङो जेब्ला सानसुमा डिबेट खालामनो हागौ बे नों सब फासबाय नों माबायदि नेचारनि मानसि नोङो मा नेचारनि नेता नोङो थगायसुला नेता नोङो ना साहस गैया ना स्टाडि गैया ओरैनो बुंलाबायदों नोङो दा दिनै बुंना हो नोङो दिनै बुंना हो जे जों बुंनायबायदि दिनै बे थिनिथा जायनाखि कन्डिसन होदों बे डिबेट जाब्लानो गासिबो ओंखारखाजोबो डिबेटआव फैदों डिबेटआव फैनानै जों रिप्लाइ होगोन आरो जों रिप्लाइआव जेनोब्ला जों नोंनि जायनाखि जुक्ति जों मानिजोबगोन गासिबो जों मानिजोबगोन अब्लानो जोंबो बुंफागोन जे बे माने पिआर होनायाव गिदिर जानांगौ होनब्ला जों बुंफागोन ओमफ्राय बे माबाखौ बिटिआर सुक्तिखौ नंगौ मोजां होननानै जों बुंफागोन फै नोङो डिबेटआव जों बेखौ दाबो खावलायो थारनायाव बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनाबाय नङा होमबा आरो बुजि मोनबाय मानि खारनाव बुङा मा जादों निस्सय बिथोरिया खोथा थायो बेखायनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअफोरखौ नायोब्ला बुजि मोनो दा आङो नोंथांमोनखौ बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो मानो होनब्ला जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बे बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ रोजा रोजा जासिहरबाय नोंथांमोननिसिम आरो बेफोरबायदिनो आसा खालामदों नोंथांमोना अरायसम आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरो गोजौ फारसे जौगालांनो थाखाय खाबु होगोन होननानै आं नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै गुरैयै रिकुवेस्ट खालामनाय जाबाय दा नोंथांमोना साननानै नायदो दै लोगोफोर बुजिनानै नायदो आङो बांद्राय गोबावखौ बुंनो थांलिया मानो होनबा जोंहा बेफोरबायदिनि गेजेराव बांद्राय खोथा बुङोब्ला जोङो सोरनिबा वान साइड जानाय जायो बेखायनो आङो निस्सय बिनि गेजेराव दिनै जेबो बुंनो थांलिया नोंथांमोनानो डिसिसन लादो नोंथांमोना पाब्लिक हिसाबै नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन आरो मा खालामनांगौ बोरैबा जागोन नोंथांमोना बिनि बाथ्राखौ बुंदो सोरबा बुहुदानो जा सोरबाया जोबदाव जानो ओंखारदों नोंथांमोनहा आरोबा सोरबाया जोबदावनो ओंखारदों
बेफोरखौ नोंथांमोना थारैनो सुद्रायलायोबा मोजां जागोन आं बेखौसो नुहुरदों मानो होनब्ला नोंथांमोना दिनैनि दिनाव राजनितिकखौ लानानै राजनितिकनि बेलायाव राजनितिकनि लालसायाव थाखा फैसाखौ नुनानै नोंथांमोना बेफोरबायदि गावजों गाव एसां सोंखारलायबाय थानो नाङा आरो गावजों गाव बर'जों बर' गाव न'खर गंसेनिनो मानसि सिला गंसेनिनो मानसि सानलायना लानानै जोङो अराय सम गोजोन गोरोबथाखौ लाबोदों जेला गोजोनै जोङो मिलायलायनानै जोङो खौसे जानानै जोङो मोजाङै मोजां आगान बारायलाङो बा गोजौ फारसे जोङो जौगालांनो हायो बेखौसो जों अराय सम नाजानांगौ आरो हारि समाजनि थाखाय जेरै एक्स एनडिपिफ्राबो मोनसे समाव हाथियार लानानै सोमावसारबोदोंमोन बेस्राबो दिनै बिथांमोननि जिउआबो आसखान्दा जानानै दङ मिजिंफ्रा सिमांफ्रा फैमाल जानानै दङ जेरै सिमां एरै सिमाङैनो दङ दासिमबो बिथांमोननि थाखाय जेबो लाहार फाहार जायाखै बिथांमोनखौ दासिमबो जेलनिफ्राय बख'नायनि जेबो थिरांथा गैया जानानै दङ आरो बिथांमोननि जायफोर सुबुंफ्रा दिनैसिम न' बाङाव रायजो राजाजों बिसि फिसाजों मोखां नुलायना दङ बै बिथांमोनाबो दासिमबो केसफ्रा उइद्र जानानै फैयाखै आरो मोननांगौ मोन्थायफोरखौ अनसुंथाइफोरखौ एक्स ग्रेसियानि जि मोननांगौ रां दङ बे बिथांमोना बेफोर रांखौ मोनाखै आरो सरकारनिफ्राय जोबथा अननाय मोननांगौखौ बिथांमोना मोननो हायाखै बिनि थाखाय गोबां दुखु जानानै दङ नोंथांमोना बैफोरबायदिखौसो सिन्था खालामनानै बैफोरखौ सानहरनानैसो नोंथांमोना अरायसम खोथाखौ सावरायलांनाया मोजां जासिगोन खोमा आं बेखौसो नुहुरो आरो गासै नायगिरि साफ्रोमबो बिथांमोना मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो आरो लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि